खा आनी मुंगं खा रुपे जे बर्मा आं खा गुमति जुन तिनी और तामने बागे फाइमाने तिनी और त्रिपुरा आइडल नि गाला राउंड नंगै दंगो आला का पार्टिसिपेट खाना पार्टिसिपेट फाइमाने के पार्टिसिपेट खाय बाहाय मा दं खा बेलेखानो खा इसानार बस दंमानि गाय ताबु रिसा पाइखा एमने तो तिनी तो जस्ट प्रैक्टिस राउंड से मेन कंपटीशन के खाना सिंग लांनाय इनके जस्ट म्यूजिशियन बाय मार जापास इनके और रसा मंगो के नों साक सोरंगे रेसा माता ना ताई गुबुन बर बननो फोरोंनाय दं आं साक सोरंमानि ना इनके जुदि गाला राउंड सेलेक्ट माने परे तो थिएटर राउंड फाइनाय के थिएटर राउंड नि या फिर सेमरक ताम दं न आबो तो वानसुक जायाखो लोगोरंग ताम क कसाना मुसु लोगोरंगनो आबो न कक याचांना मुसु जे सपोर्ट खाइदि नाय तंगदि त्रिपुरा आइडल ना सॉरी त्रिपुरा नाय तंगदि सपोर्ट खाइदि आर जे ता ऑडिशन रिजल्ट जे गाला राउंड नि बाय क्वालिफाइंग जाय आबो ना सानाय जे नरम प्रेक्टिस खाइतोनि बेलेखानो काहाम अपॉर्चुनिटी नरं फाइने बसरगो पार्टिसिपेट खाइमाननाय थानाय त्रिपुरा आइडल तो निनि ऑडिशन तो माने गोबां लोगोरक रसा मुं खोनाकानि नि एबा का बाक्सा खोनायाको ताबो किसा लोगोरंग रसाबै खोनाति आं ऑडिशन रसामन आबनो रसाबै खोनासिनो या प्रिशेखा तंखर तालो वारिक खे खांगार मनयो खानी खुतुरु गो हुइजा कोक थाइनो खारिशालाय खा बेबा तों